Good morning everyone. जों दायो अख्राङाव बिरनो थांगासिनो दङ माने लादाखसिम थांनो नागिरदों जों दायो नै टिकेट लाखाबाय दिल्लीनिफ्राय दायो मर्निं बारा टाइम जायाखै 6:30 जाबाय आरो टाइमा नोंथांमोना नायलांबाय थादो नोंथांमोननो जेसां हायो दिनै माने डेआव थांनाय जादों नालाय जों मर्निंआव मानो होनना बुङोबा जोङो अख्राङाव बिरनो नागिरदोंथ' ओंखायनो बिदि खसाब गाननांदों जोङो नै लामाया बिथिजाय फ्लाइटआ ओइथिंना हरदों नै मेरला दं बिथिजाय दायो थांगासिनो जोङो नै थांगासिनो बिराद गोजान लामायाबो जोङो दायो हाबहैसिगोन नै टिकेट देखायबा हाबहैसिगोन फाइनाली जों दायो फ्लाइटआव हाबबाय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जोंखौ मर्निं नायलांबाय थादो नोंथांमोना गोजौ बिरनो थाखाय एसे गोबाव टाइम लायो मानो होनना बुङोबा एसे गोजान खारनानैसो बिरनो गोनां जायोना बेसिगोन जोंना फ्लाइटआ बारा गोबाव गैला खारगासिनो दं दायो बिरनायाव एसे टाइम लायो नै बेनो जोंना मेन बिरग्रा जायगाया 10-15 किल'मिटार स्पिड खारनानैसो बिरो नायलांदो बिरनायखौ स्पिड बारायबायानो मादि बिरो एकदम नै बेनो दिल्लीया नायनो हागोन नोंथांमोना खाथियावनो जोमैया एकदम दांनो मोननाय बायदि मोनखायो नै नायबानो जाबाय जोमैनि सायाव मादि नुयो बिरनाय बायदिखौनो नुवा नोंथांमोन एकदम सातफारा गैया नै फ्लाइटनि सिङाव गाहां खाथियावसो दङ विंडो सिट बे विंडो जोंहा फ्लाइटआ लेन्डिं जासिगोन ले होननाय जायगायाव लगातार सुझाव के लिए हमारे नोडल ऑफिसर और एजेंसी कॉन्टैक्ट डिटेल्स की जानकारी के लिए हमारी वेबसाइट airvisa.com पर हमसे संपर्क करें धन्यवाद मासिबां समायना जायगा एकदम बिउटिफुल लकेसन नायदो नोंथांमोना गामिफोरखौ गाहायाव नै जोंहा नै एयारपर्टआ बेनो एयारपर्टआ बै नुहुरनाय लामा नुहुरनायानो गाहायाव बाख्लायसिगोन जोंहा दायो नै जोंहा लेन्डिं जाथारसिगोन बारा गोजान गैला लेन्डिं जाथारसिगोन एकदम लेन्डिं जाबाय नायलांदो नोंथांमोन लेन्डिं जाबाय हेलिकप्टारबो दङ जोंहा
फाइनालि दायो ले मोनफैबाय बहुत मोजां मोनदों जायगाखौ नायनानै गोजोननाय मोनदों नोंथांमोननो आरो मोजां मोजां जायगा देखायलांगासिनो दङ नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय बे जाहैबाय ले एयारपर्ट फिसासो ले एयारपर्टआ जों जि जायगायाव थांनांगौ दा बे जायगायाव मोनहैबावाखैसो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जायगाखौ ओमफ्राय नैबेनो जाबाय बियो ले एयारपर्ट बेनिफ्राय जोङो आरो सानसे गाखोबावनांगोन गारि गाखोबावनांगौ दिल्लीनिफ्राय लेआव मोनफैबाय जोङो दहायनो मोनफैदों 8टासोआवनो मोनफैदों जोङो दायो थांबावनांगौ माखासे लोगोफोर फैगासिनो दङ बिसोरखौ नेबावगोन बिसोर 12टासोआव मोनफैगोन माखासे मोजां मोजां जायगाफोरखौ आरो खिथालांबाय थांबावनांगौ फाइनालि जों दायो लेनिफ्राय कारगिल थांगासिनो दङ नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोननो जोङो मोजां मोजां जायगा खोन्थालांबाय थागोन जिथुनाखि 3 इडियट्सनि शुट जादोंमोन बेयाव बेखौबो जिलखौ मोनलांगोन नोंथांमोना नायलांदो भिडिअखौ जाहाथे स्किप खालामालासिनो आरो लाइक खालामनो दाबाव लोगोफोरनो शेयार खालाम जेसेबां हागौ जेसेबां हायो आङो मोजां मोजां सिनारि हगारनो नाजागोन नोंथांमोना टुरिस्ट बेरायनो थाखाय मालाबाफोर बेरायनो गोसोबा फैनो हागोन म्यूजिक सुना लादाख मोनसिगोन बारा गोजान गैला नोंथांमोन नैबे लामायानो दायो लादाख मोनफैबाय बारा गोजान गैला आरो 10 किल'मिटारसो दंबावो जायगाखौ मोनफैनानै जोबोद मोजां मोनदों नोंथांमोन बाट नोंथांमोनाबो बे जायगायाव फैबा मोजां मोनगोन मानो होनबा गुसुबो एकदम दायो जोङो बहुत गोजान थांबावनांगौ दङ मेन जोङो बर्डाराव मोनहैयाखैनो थांगासिनोसो नायलांबाय थादो भिडिअखौ Holy moly guys! What the weather location! Awesome guys, beautiful! Bahubali 3 shooting खालामनो फैगासिनो जोङो नोंथांमोना जायगाखौ नायलांबाय था बोरै मोनदों